खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBODO निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन बे खेबनि बिटिसि एसेम्ब्लियाव BPF दोलोआ बाहागो लागोन बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सालबारि महकुमानि जोहोलाव दैमालु फोथार कमलाबारियाव BPF दोलोआ CWC सावराय जथुम खुंदोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि MLA दुर्गादास बर' आरो गोबां BPF दोलोनि दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि BPF दोलोखौ माबोरै गोख्रों लाखिनो हायो बेनि सायाव सावरायनाया जादों आरो BPF दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय साब डिभिजन आरो जिल्ला लेभेलाव रिले खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो आसाम सरकारनि माखासे थांखि जेरै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनाय बिटिसिनि मोन 16 डिपार्टमेन्टखौ डिसिनो होफिननाय बिटिआरनि गामि दानख'नाय बेफोरनि हेंथा BPF दोलोआ डिस्ट्रिक्ट लेभेल आरो साब डिभिजनफोराव सोमावसारगोन होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सरकारा बेसेबां जाफुंसारनो हादों बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ नखर नखर साख्रि होनायनि रादाय होदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो थाखाय रादाय होदोंमोन नाथाय दासिमबो होनो हायाखै बेनि अनगायैबो फैगौ 17 नभेम्बराव एसेम्ब्लियाव BPF दोलोआ बाहागो लागोन बाहागो लानानै UPPL आव माखासे सोंथि खालामगोन बे सोंथिनि फिननायखौ UPPL दोलोआ मा होयो बेयावनो मिथिनो मोनगोन प्रमद बर'नि सरकारा बेसेबां जाफुंसारनाय होननानैबो बुंथिबावो बिथाङा 46 आसाम राइफलनि कमान्डिं अफिसारजों लोगोसे बिथांनि नखर आरो बेनि अनगायैबो 7 सल्जारनि जिउ खहा उदखारिफोरनि गाग्लोबनायावनो बिथांमोननि जिउ खहा जादों रिपर्टनि बायदिब्ला मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि सिंघाट साब डिभिजननि सिङाव जादों बे जाथाया मणिपुरनि पिपल्स लिबारेशन आर्मी हाथियार दैग्रा उदखारि हान्जाया 46 आसाम राइफलनि कमान्डिं अफिसार कर्नेल बिप्लब त्रिपाठी बिथांजों लोगोसे बिथांनि बिसि आरो 6 बोसोरनि फिसाज्ला गाखोनाय कनभयखौ IEDजों बेफ्रुहोदों बेनि अनगायैबो हाथियार लानानै नेखानानै थानाय उदखारिफोरा जेरै मेरै एरै गुलि गावग्लुंदों बे जाथायाव कमान्डिं अफिसार आरो बिथांनि नखरनिजों लोगोसे 7 सल्जार गासै 7 जवाननि जिउ खहा जादों जिउ गोमानाय 7 आसाम राइफलनि जवानफोरनि मुङा जाहैबाय फारियै सुमन सरगियारि काटनाय कनायक RP मीना आरो श्यामल दास बे जाथायखौ लानानै मणिपुरनि चिफ मिनिस्टार एन बीरेन सिंह बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों उदखारिनि आखायाव जिउ खोमानांनाय आसाम राइफलनि जवानफोरनो बिजिरनाय होनो थाखाय स्टेट फर्स आरो पेरामिलिटारिखौबो नायबिजिरनो बिथोन होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो इउनियन डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङाबो बे जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों मख'नो गोनांदि बे जाथायखौ पिपल्स लिबारेशन आर्मी आरो मणिपुर नागा पिपल्स फ्रन्ट MNPF बेफोर उदखारि हान्जाया गावसोरनो मावदों होननानै सिमान लाबाय अल बिटिआर डिजिटेल मिडिया एसोसिएशना खौरांगिरि मेल खुंदों बे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै अल बिटिआर डिजिटेल मिडिया एसोसिएशननि आफादगिरि दिपेन डेका आरो माखासे खौरांगिरि बिथांमोनहा बुंथिदों दि फैगौ 25 नभेम्बराव बिथांमोनहा अल बिटिआर डिजिटेल मिडिया एसोसिएशननि जोनोम सान फालिगोन बे हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि सुख्लाय सेरफाङाव लानाय जादों थांनाय 2020 मायथाइनि 25 नभेम्बराव अल बिटिआर डिजिटेल मिडिया एसोसिएशना जोनोम जादोंमोन बे जोनोम सानखौनो बाक्सायाव फालिनाय जागोन बेनि अनगायैबो थांनाय बिसायख'थियाव दानि बिटिसि सरकारा इलेक्शन मेनिफेस्ट'आव माखासे समाय होनायफोरखौ जाहाथे बिटिसि सरकारा थाबैनो मावफुंनानै होयो बेनि सायावबो बुंथियो बिथांमोनहा बिसायख'थिनि समाव बिटिसि सरकारा बिसायख'थिनि मेनिफेस्ट'आव होनाय रादायफोर बायदिब्ला वेब निउज पर्टेलफोरनो फाइनान्सियेल ग्रान्ट होनाय खौरांगिरिफोरखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव एडुकेशन एक्सकारसनाव दैथायहरनाय 60 बोसोर जानाय खौरांगिरिफोरनो पेन्सन होनाय मानोना बिथांमोनहा समाजनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन बेनिखायनो बिथांमोनखौ मान होनानै बेफोरखौ मावफुंनो थाखाय बिटिसि सरकारखौ खावलायदों खौरांगिरिफोरनि वेलफेयार फान्डनि थाखाय 10 कौटि रां होनो थाखाय रादाय होदोंमोन खौरांगिरिफोरनि थाखाय कल'नि आरो हेडक्वार्टार्स लुनानै होनायनि थाखाय रादाय होदोंमोन जाहाथे खौरांगिरिफ्रा गोजोनै खामानिखौ मावनो हायो बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनो हेल्थ इन्सुरेन्स होनो थाखाय रादाय होदोंमोन मानोना खौरांगिरिफ्रा गोबां समाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो बिटिसि सरकारनि बेफोर समायखिराखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय
आसाम गभर्नमेन्टनि एन्टि ट्राइबेल पलिसिफोर आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ फोजोबस्रांनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनि 10 थांखिफोर बेनि हेंथायै अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आसाम ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन कमिटि आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ गोख्रोङै सोंखारिदों आरो आसाम सोरखारनि बे थांखिखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुंथिदों दि आसामनि गुबै थागिबिफोरनि हा सम्पथिखौ रैखाथि होनो थाखाय ब्रिटिशफोरानो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दानानै होलांखादों नाथाय थांनाय 1960 मायथाइनिफ्रायनो आसाम सोरखारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ फोजोबस्रांनो नाजाबोदों आरो जेब्लाबो ट्राइबेलफोरनि हेंथायै पलिसि खालामबोदों। थांनाय 1960 मायथाइनिफ्रायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनानै ट्राइबेल नङैफोरखौ थानो मोन्थाय होबोदों। साउथ कामरुप नर्थ लखिमपुर आरो तामुलपुरनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौबो सिफायनानै ट्राइबेल नङैफोरखौ थानो मोन्थाय होबोदों जायनि थाखाय लाख लाख बर' राभा कार्बि ट्राइबेल सुबुंफोरा हा खोमानानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। थांनाय सेप्तेम्बर अक्ट'बर दानावबो सदियानि साब डिभिजननि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो बड'लेण्डनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय केबिनेटआव माखासे ट्राइबेलनि हेंथा थांखिफोर लादों। बेनि अनगायैबो थांनाय 4 नभेम्बरावबो आसाम केबिनेटआव कामरुप मेट्र' कामरुप रुरेलनि सिङाव थानाय सनापुर रानि आजारा सयगावनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनानै गुबुननिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ बेफार फालांगि खालामहोनो थाखाय हा बायलाय फानलायनि गोहोखौ दिसुनो गथायनानै होदों। नाथाय आसाम केबिनेटआव ट्राइबेलफोरनि हेंथा थांखि लाबोबाय थादोंब्लाबो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ सासे ट्राइबेल जानानै आरो एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायनि मैखोम दैदेनगिरि जानानैबो बेनि हेंथा फंसेबो खोथा बुंथियाखै जाय जोबोद दुखुनांथाव आरो लासिंसिं होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जुदि बिथाङा सासे बर'नि दैदेनगिरिमोनब्ला आसाम सोरखारा ट्राइबेलफोरनि हेंथा लानाय बेफोर थांखिनि हेंथायै गसंनो नांगौमोन आरो बेफोर थांखिखौ गनायनानै लानो हाया होननानै बुंथिनांगौमोन। नाथाय बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय जेबो बुङालासे गासैखौबो कमप्रमाइज खालामदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा थोंजोङै एबा खेंसालियायै आसाम सोरखारनि थांखिफोरनि सायाव एनअसि होबोबाय थादों बेखौ खोनानो मोन्दों होननानै बुंथियो बिथाङा जुदि एनअसि होआमोनब्ला नेपालिफोरखौ गरखा मुं होनानै बिटिआरआव प्रटेक्टेड क्लास महरै सोनायनि आसाम सोरखारनि थांखिया जानाय नङामोन होननानैबो बुंथियो बिथाङा। प्रमद बर' बिथांनि सरकाराव जि मिस रुल जागासिनो दङ आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकाराव जि एन्टि ट्राइबेल रुल जागासिनो दङ बेनि हेंथा गसंथेनो थाखाय खावलायो बिथाङा। लोगोसे जायफोर बर'फोरा सानस्लाबनो हायियाव माखासे दालालफोरनि खैसाराव गोग्लैनानै बिजेपि दोलोआव हाबहैगासिनो दङ बिथांमोनखौ गावनि न' फारसे गिदिंबोफिननो थाखायबो खावलायो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। बेफोरनि अनगायैबो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुंथिबावोदि आसाम सोरखारा थांनाय 1960 मायथाइनिफ्रायनो ट्राइबेलनि हेंथायै थांखिफोर लाबोबाय थानायनि थाखाय आसामनिफ्राय गावनानै नागालेण्ड मेघालय अरुणाचल प्रदेश आरो मिज'राम गोदान रायजो दादों। आसाम सोरखारा बेबायदि खालामबाय थायोब्ला आसामाव थानाय गासैबो ट्राइबेलफोराबो खौसे जानानै गोख्रोङै सोमावसारफिननो गोनां जागोन। थांनाय 1967 मायथाइनिफ्रायनो बड'लेण्ड दाबि खालामनाया जागायदोंमोन। बेनिफ्राय बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोननो हादों नाथाय बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंजागोन बायदिखौ नुहुराखै बेनिखायनो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जि थांखि बेयो जाफिननो हमगासिनोसो दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा। 18थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ महाराष्ट्र रायजोनि काटचिरली जिल्लानि मुंदांखा डक्टर आरो समाज सिबियारि डक्टर अभय बां बिथांनो क'क्राझार सहरनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गथायनाय जाबाय। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। पुलिसनि एनकाउन्टाराव 19 मावइस्ट एबा नाक्सालाइट उदखारिनि जिउ खहा आरो 7 पुलिसा जोखोम जादों। बे जाथाया महाराष्ट्रनि गाडचिर'ली जिल्लायाव जादों। डिस्ट्रिक्टनि एसपि अंकित गयल बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समाव गाडचिर'ली जिल्लानि मादिनटला हाग्रा ओनसोलाव मोनसे पुलिसनि हान्जाया सार्च अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो पुलिस कमान्ड'नि हान्जा आरो नाक्सालाइटफोरनि गेजेराव गावलायलायनाया जाग्रोदों। बेयावनो 19 नाक्सालाइट उदखारिफोरनि जिउ खहा जादों आरो 7 पुलिसनि जोखोम जादों। जोखोम जानाय 7 पुलिसखौ हेलिकप्टारजों फाहामथायनि थाखाय नागपुरसिम लानानै थांनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। गसाइगावनि कुसुगावआव मुफुर हमनो मोन्दों। रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय कुसुगाव सानफान रेन्जनि सासे मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला कुसुगाव हाग्रामानि साखाथियाव थानाय
नबीनगर गामियाव मुफुर ओंखारनायखौ रायजो राजाफ्रा खौरां हरदोंमोन आरो खौरां हरनाय बायदियैनो कुसुगावनि सानफान रेन्ज सेन्ट्रेल रेन्ज आरो DFOआ जायगायाव नुजाथिहैदों आरो वाइल्ड लाइफ मेडिकेल टीमनि मददजों मुफुरखौ हमनानै फाहामथाय होनाय जादों आरो अखानायै कुसुगाव सानफान रेन्जनि टिक्रीनि 9 नं कम्पार्टमेन्टआव हगारहैदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला मुफुरनाव जोखोम जानाय दंमोन। हाग्रानिफ्राय ओंखारनाय समाव जानो हागौ सोरबा सिखारिया थिरजों मुफुरखौ गाग्लोबदोंमोन होननानैबो फोरमायथिबावो आरो बे मुफुरा रायमना हाग्रामानिफ्रायनो ओंखारबोदोंमोन होननानैबो फोरमायथियो। मुफुरखौ दा हाग्रायाव रैखाथि हगारफिननाय जाबाय होननानैबो फोरमायथियो। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।